खुलुमबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो लिमारिक उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै लिरनाय आरो मोनसे फरायसानि सोमोन्दै खोनासं लाइमोनफोर आं फंसे बाथ्रा बुंनि गैया लोगो रावजोंबो समान सोलोंथाइनि सोलोंथाइयानो सुबुंनि आंगो लोगो बियो खालामो जेरावबो गोहो बेखायनो सिनस्रि बियो सुबुं माहारिनि नै बिटिआर रायजोनि अनजालु फरायसाफोर थांखिखौ सिगाङाव लाना सोलोंथाइ लादो नोंसोर सोलोंथाइ लायाब्ला गियान मोनजोबा गावनि थांखियाव मोनहाजोबा बेखायनो उन्दैनिफ्रायनो साखा फारा जाखादो नोंसोर फराय लाइमोनफोर बिजाब फराय लिरनाय फरायनायखौ बारनाय दाफावसाय जायनो गोबां बिजाब फरायगोन मोननांगौ गियानखौ मोनजोबगोन बेखायनो बादुला आखु गारना गोसो होना फराय हाबानि गहेना गानब्ला जेरै देलाय नुयो सोलोंथाइयाबो मानसिखौ समायना नुहैयो जिउ दावहायाव देरहासारो गोबां सुबुंजों गोरोबनो हायो गुबुन हारिनि सुबुंफोरा बिब्दिनो देरहाबोगासिनो आथिखालाव जायहा लाया गुबै सोलोंथाइ बेहानो जानांगोन गोरान लावथाइ समा दिदोम नङा रावखौबो नेना थानो जुगा थिनाखै रावखौबो फावसायफिननो गोजौ सोलोंथाइजों आवगायलांनो बयहाबो दं मोन्थाय सिनस्रि गैयाब्ला जेरै सुबुङा थांना थानो हाया सोलोंथाइ लायाब्ला जानांगोन ना मावा बियो मान सन्मान आरो सुखु गोजोन होयो दावबायनो थांब्लाबो सोलोंथाइया लोगो बायदि जायो बेखौ जोगारोब्ला जानांगोन जेरैबो आवा फावा खोनासंलाय फरायसाफोर सोलोंथाइया जोंखौ मा खालामबावो सुबुं समाजजों गोरोबना थानो हेफाजाब होयो सोलोखौ राफोद खालामो गोसोखौ गोथार खालामो आरो सहायनो हानाय गुनखौ बारायहोयो फरायसालियाव थांब्लानो बेखौ फरायसा बुङा मोन्थोर लाब्लानो बेखौ सोलोंसा बुङा गुरुनि बोसोन मानिनांगौ गोसोआव गोग्गोम फोथायनाय थानांगौ नङाब्ला जिउआव देरहासार जानो हानाय नङा गुरुआनो भगबाननि महर गोनां मुसुखा आरो गुरुआनो इसोरनि आगदा आखाइ मिथिखा बिथांखौ थांखिनानै थाबायनो नाजा गावखौ बोखांनायाव गोसो गोनां जा नङाब्ला गावखौ फोसाबनाय जानाय नङा नै लाइमोनफोर सोलोंथाइया साख्रि मावनायनि थाखायल' नङा MA BA डिग्री लानायानो सोलोंथाइनि जोबथा सिमा नङा बेयो थार सुबुं दानायाव हेफाजाब होयो देरहासार सुबुं महरै थांना थानो थुलुंगा होयो बेखायनो सोलोंथाइखौ जों बयबो नंखाय साननो नाङा लाइमोन बैसोआनो सोलोंथाइनि गुदि बेखायनो मोजां सोलोंथाइ सोरजि समा बारलांगोन गोजानाव गाबनांगोन थिफुदलाया उनाव बेफोरनो गाहाय आखु लाइमोनफोरनि बोथोर गोदानाव जावरियो ना मावा लाइमोन बैसोखौ दा हगार ओरैनो आवा फावा लाइमोनफोर गियाननि बोसोन लादो गोदोनायाव अन्थाइ खाना दा सानस्रिदो सानै हयै खामानि मावोब्ला गिनांगौ गैया जिंगायानो देरसिन सुथुर मानसिनि मिनिनायानो साबसिन मुलि सुबुंनि गोसोखौ अराय गोजोनाव दोन थार बाथ्रा अराय होन आरो बेनो जागोन साबसिन धोरोम सुबुंनि सोलोंथाइ गैयै सुबुंनि जिउआ खाबसारा बिसोरो अख्रा मावनायखौ नागारथारा सुबुंजों लोगोसे सोलोंथाइ थाथारनांगौ नङाब्ला जिउआव उन दाहा खालामनांगौ बेखायनो लाखिदो सोलोंथाइखौ खाबथाना खुलुमबाय सोलोंथाइखौ खाबथानानै गोसो गोरबोआव लाखिदो आरो बुंदों दिनै नोंथांमोना जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गासै 14 खोन्दोनि लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ बिथाङा उन्दै उन्दै फरायसा नङा होमबा फरायसाफोरनि थाखाय माबायदि सोलोंथाइया गोनांथार सोलोंथाइ गैयाब्ला मा जायो सुबुङा एबा लाइमोनफोरा बेनिखौ लानानै बिथाङा
जोबोद ओंथि गोनां लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय गावनि राफोद आखाइजों सुजुनाय खन्थाइ बिथाङा नैबे ब्रैथि खोन्दोनिखौ एसे सावरायनो नागिरदों आरो ना होमबा ब्रैथि खोन्दोआव होनदों बिथाङा हाबानि गहेना गानब्ला जेरै देलाय नुयो सोलोंथाइयाबो मानसिखौ समायना नुहैयो जिउ दावहायाव देरहासारो गोबां सुबुंजों गोरोबनो हायो गुबुन हारिनि सुबुंफोरा बिब्दिनो देरहाबोगासिनो थारमाने सासे गाज्रि समाय माबा महर गैयै हिनजावखौबो सिख्लाखौबो हाबानि गहेना गानोब्ला सना रुफा गानोबा गलाब इलन लायोबा दख'ना गोमो गस्ला गोजा गानोबा बेसेबां समायना नुयो सिन्दुरब्ला फुनोबा बेखौ नुदों आरो थिग नुदों सोलोंथाइयाबो समायना नुहैयो थारमाने नोङो सोलोंथाइ गोनां सुबुंखौ नोङो समायना नङाबाबो बे सोलोंथाइयानो नोंखौ समायना स्मार्ट खालामगोन आरो देखायगोन आरो नों बिनि रायलायनाय फाव फेसन नायनाय एक्टिंफ्रानो थारमाने स्मार्ट आरो सोलोंथाइया नुयो आरो बेखौनो बुंदों आरो मानसिखौ समायना नुहैयो होननानै बुंदों आरो नङा होमबा लेखा रोङोब्ला माने हायथाथा गन्थं हमलेले गोसोम थिग बेबायदिबाबो मानो जोंखौ सोलोंथाइयानो समायना नुहैयो आरो मान सनमान लाबोनानै होफैयो आरो होमबा थिग बेखायनो जोङो गासैबो उन्दै लाइमोनफोरखौ माने लेखा फरायनानै गोरों गोरा जानो थाखाय बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों बोसोन होदों आरो लाइमोनफोरखौ बिजाब फरायनो थिनदों आरो ना बा बिजाबाव मोननाय गियानजों माने गाव मा जानो हायो बयजोंबो गोरोबनानै थानो हायो बयखौबो आंगो खालामनानै लानो हायो आरोना थिग बेखायनो सोलोंथाइयानो सुबुं माहारिनि एबा लाइमोनफोरनि गावखौ सिनायथि होनायनि माने हाथियार आरो नङा होमबा नोंखौ सोलोंथाइ गैयाब्ला नोंखौ रावबो सिनाय हानाय नङा गामि गफायाव एबा न'खराव ओरैनो नोङो जुदि माने धोन सम्पति रां रुफा रोहो थायोब्लाबो मुलुगनि सुबुङा नोंखौ सिनायनाय नङा होमबा सिनायनाय नङा बेखायनो जोंनो नोंनि सम्पतिया नोंनि थाखायल' नाथाय सोलोंथाइया अरायबो गावखौ बयजोंबो सिनायजानायाव माने हेफाजाब होयो आरो सिनायजानायबो आरो बयजोंबो गोरोबनानै थानो हायो थानो रोङो आरो थारमाने आरो बयबो अनसायो सोलोंथाइ गैयै सुबुङा माने सानावनो खाना होननानै बुंदों आरो ना होमबा सोलोंथाइ गैयाब्लाथाय नोङो आगानसेबो दावगानो हानाय नङा आरो जोङो जायखिजाया जेरावखि थाङा मानो जोंनो सोलोंथाइखौ सिगाङावनो नांग्रोगौ आरोना बेखायनो लाइमोनफोरखौ लेखा फरायनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो लिमारिक खन्थाइनि गेजेरजों दा नैबे 8थि खोन्दोआवबो बिथाङा फरायसालियाव थांब्लानो बेखौ फरायसा बुङा मोन्थोर लायोब्लानो बेखौ सोलोंसा बुङा गुरुनि बोसोन मानिनांगौ गोसोआव गोग्गोम फोथायनाय थानांगौ नङाब्ला जिउआव देरहासार जानो हानाय नङा होननानै बुंदों माने फरायदो होननानै लेखा लानानै स्कुलाव थांलाय फैलाय खालामबाल' जानाय नङा बिनि फैनानै गोसो होनानै फरायनांगोन फोरोंगिरिया मा साबजेक्ट हरदों मा बुजायदों बेखौ हमवर्क खालामफिननांगोन गोसो होनानै फरायनांगोन आरो बेनिखायनो जोङो माने फरायसालियावल' आगान खोख्लैयोब्लानो बे फरायसा नङा आरोना बेखौ बुंदों बिथाङा बेनि उनावहाय बिथाङा नैबे जोबथि खोन्दोआव आरोना 14थि खोन्दोआव बुंदों सोलोंथाइ गैयै सुबुंनि जिउआ खापसारा बिसोरो अख्रा मावनायखौ नागारथारा सुबुंजों लोगोसे सोलोंथाइ थाथारनांगौ नङाब्ला जिउआव उनदाहा खालामनांगौ बेखायनो लाखिदो सोलोंथाइखौ खाबथाना जोबोद ओंथिजों बुंफबनाय नैबे खोन्दोआ जेनेबा जायफोरानोखि फरायसालिनि एबा बिजाबनि गियान मोनाखै बेबायदि सुबुंनि एबा सुबुंनि माने आखल आखुफोराबो नङा होमबा खापसारा बायदि जायो आरो जाबायदि माने गुबुनखौ दुखु मोनहोनानै रायज्लायनाय अहंखारा बारा जायो गावनि साननायखौल' मावफुङो गावनि साननायखौल' बुंफुङो अख्रा मावनायखौ नागारा गावनि मालायनिखौ बिसोर खोनासङा गाव गोसो जेरखौ गोसो बेखौनो मावो आरो सोलोंथाइ गैयै सुबुंफ्रा बेखौ बुंदों आरो खन्थाइनि रावजों खापसाराया बेखौनो बुंदों आरो बेखौनो बुजायदों सोलोंथाइ गैयै सुबुंनि जिउआ खापसारा होननानै बिथाङा बुंदों आरोना होमबा रावजोंबो मिलायनो थाङा थारमाने रावजोंबो गोरोबनो थाङा गाव जेखौ बेखौ मावो अहंखार गोसोखौ लानानै उग्रायलाङो गावनिया जाथारनांगौ बेबायदि बेखौनो बिथाङा खापसारा होननानै बुंदों आरो माने सोलोंथाइ गोनां सुबुङा गुबुनखौ दुखु होआबालासिनो माने गावनि साननायखौ माने माबायो आरो
जेनेबा सोरबा आंनि साननायाव दुखु दा मोनथों एबा गाव दुखु सहायनानैबाबो मालायखौ मोजां मोनदोंनो मालायखौ मोजां हास्थायो बिनि बुंनायाव माने दुखु मोना बेखौ नोजोर लाखिनानै माने मावलाङो आरो खामानि सोलोंथाइ गोनां सुबुंफ्रा बाथ्राफोरखौ बुंलाङो आरो नङा होमबा नाथाय सोलोंथाइ गैयै सुबुंनि जिउआ खाबसारा माने सोरखौबा दुखु होनानैबाबो बियो गावनि देरहानायखौ लाथारगोन आरो बेखौनो बिथाङा माने बे खन्थाइनि सिरिजों बुंनो नागिरदों आरो बेखायनो जिउआव जोंनो सोलोंथाइ नांगौ आरो बिजाबनि गियान मोनोब्ला जोङो बयजोंबो गोरोबनो हानाय जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो माने सिरिबां जालाङो आरो नङा होमबा बेखिनिखौनो बिथाङा फोरमायदों आरो जोङो भिडिअखौ गोबां गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना बुजि मोनखाबाय नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव खर' बुंलायनाय आरो गोजोननाय जासिहरबाय लोगोसेनो उन्दैनिसिम अननाय आरो गिदिरनिसिम सिबिनाय बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय